बयनिसिमबो गोरबोनि खुलुमनायखौ फिन खेबसे जासिहरग्रोनानै लोगोफोर आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफ्रा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। बिब्दिब्ला लोगोफोर जागायलांदिनि जोंहा नैबे दिवालीनि समावना मोजांथार बेबायदि मोनसे अफार जोङो नुनो मोन्दों, जेरावनाखि जिअ'नि रिचार्जफोरा बेबायदि दाम बारायगासिनो दङ। थ' बिनि गेजेरावनो जोङो मैयाहायनो ना जायफोरा बेबायदि 153 रिचार्ज खालामबाय ना मोजां मोनसे अफार होदों बेवहाय। बेबायदि 2 GB डाटा जोङो मोनबाय थानो हागोन। रिचार्ज खालामनानै लादो 153 खौहाय जायफोरा दासिमबो रिचार्ज खालामाखै आरोना। बिराद मोजां मोनसे अफार आरो बेबायदि सुबिदा जोङो मोननो हानाय नङाना। लोगोफोर आङो दिनै बांद्राय बेबायदि आपडेट्स लाबोआखै। दिनैहाय आङो सफैबाय जि जायगायावहाय फैदोंना, आङो बाहेरायावसो दंफैयो। बयबो मिथिखादों जानांगौ जायफोराहाय आंनि भिडिअखौ नुदों। आङो एसे क्लिप्सखौ दिन्थिगोन। फैनायावहाय बेबायदि ना एथबां प्रब्लेम बेबायदि गैया, नाथाय ट्रेनावहाय एसे बेबायदि भिर दंमोन आरोना। जायगा बेबायदि गसंनानैबो थानांबाय जायगायाहाय दसे दसे बेबायदि आरो लोगोफोर। आङो बेबायदिनो सम मोनोब्लाहाय भिडिअसफोर लाबोनो सेस्था खालामगोन। बिदिब्ला आङो एसे क्लिप्स होलांदिनि। बिनिफ्राय आङो दिनैहाय भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबगोन आरोना, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। गोबां बोसोरनि उनाव आङो बेबायदि बाहेरायावहाय फैनाय जादों आरोना। लोगोफोर बिदिब्ला आङो एसे क्लिप्सखौ दिन्थिलांगोन। लोगोफोर उफाय गैया, एकदम एसे लाइटआबो बोरैबा खोमसि जादों। एसे रेस्ट लाबाय, हायावनो उन्दुगासिनो नै। मा खालामनो आरोना, हायावबाबो उन्दुनांसिगोन आरो।